खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाजहारिया बिटिआर गोरोबथा बायदियै गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया सुबुं खुंथाय सानाव सिमा बानायनायनि गोनां बाथ्राफोरखौ फोसावबाय। सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' गामिफोरा बिटिआरआव हाबनायखौ लानानै गोबां गोजोननायजों बर'फ्रा रंजाखांदों। क'क्राझाराव दिनै 74थि सुबुंखान्थि सानाव हादरनि गोथार फिरफिलाखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बिरहोदों। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों गासै 2001 मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रां होनाय गाबोननिफ्राय जागायगोन। गिबि मन्थ्रिनि गोनांथार फोसावनायखौ मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया गोजोननाय फोरमायदों। मिरु एबसुनि खुंगा 55थि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय रौतानि बडलेण्ड फोथाराव जागायजेनबाय। कार्बि आंलंनि लांहिन तिनालिनि सिङाव थानाय बागदल गामियाव श्री श्री गणेश फुजाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। हादरनि 74थि सुबुंखान्थि सानखौ BKWSनि गाहाय मावख'आव गाजा गोमजायै फालिदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।